खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। अदालगुरि राङागरानि जनाखि बर'नि न'आव पिस्तल दिन्थिनानै रां आरो मबाइलजों लोगोसे गंसे बाइक लांग्राफोरनि सासेखौ पुलिसा हमनो हाबाय। साथाम दुथांफोरा 21 सेप्तेम्बर समबार मोनानि 9 बाजिसोआव जनाखि बर'नि न'आव हाबनानै पिस्तल दिन्थिनानै 1 लाख रां दाबि खालामदोंमोन। अदालगुरि पुलिसा अपारेशन खालामनायनि गेजेरजों बे खामानियाव आखाइ गोनां सानसुमा ब्रह्म मुंनि सासे सेंग्राखौ हमबाय। लोगोसे बेनिफ्राय गंसे 7.65 पिस्तल आरो थरनै गुलि मोननो हादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला सानसुमा ब्रह्मआ NDFB AS हान्जानि बारग' सोद्रोमामोन। नारकटिक्स कन्ट्रल ब्यूरो NCBआ दीपिका पादुकण, सारा आली खान, श्रद्धा कापुर आरो राकुलप्रीत सिंहनो ड्राग्स लानाय आरो बायनायनि केसआव सोंनाय फिननाय लानो थाखाय नटिस हरबाय एबा सामन हरबाय। राकुलप्रीत सिंहखौ 24 सेप्तेम्बर आरो दीपिका पादुकणखौ 25 सेप्तेम्बराव NCBआ ड्राग्स लानायनि केसआव सोंनाय फिननाय लागोन। रिया चक्रवर्तीया NCBनो बलिउडनि गोबां एक्टर आरो एक्ट्रेसनि मुं खोन्थानानै होखांनायनि उनाव आरोबाव सुशांत सिंह राजपूतनि टेलेन्ट मेनेजार जया साहायाबो NCBनि सिगाङाव बलिउडनि गोबां एक्टर आरो एक्ट्रेसनि मुं लाबावदों। NCBआ दिनैसिम बे केसआव गासै 12निबो बारा मानसिखौ एरेस्ट खालामबाय। आसाम पुलिसा बरपेटा डिस्ट्रिक्टनि हावलिनिफ्राय साबा ब्लेकमेल खालामग्रा मानसिखौ हमदों। बिसोर साबाया सासे बिजनेसमेन एबा बेफार फालांगि खालामग्रानि मोनसे भिडिअ खेबखुमानानै बिजनेसमेननिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। उनाव बिजनेसमेनआ पुलिसनो खौरांखौ हैनानै बिसोर साबाखौ हमनो थाखाय मोनसे प्लान एबा सोलो बाहायनानै NH31 लामानि सपना धाबा खाथियाव रांनि बेगखौ दोनो आरो बेयावनो रां लांनो फैनाय सानैखौ पुलिसफ्रा हमनो हायो आरो बिसोर सानैनि गेजेरजोंनो साथामखौ पुलिसफ्रा हमनो हायो। बे गासै ब्लेकमेल खालामनायनि बुद्धि साजायग्रा एबा मास्टार माइन्डआ खारखुमानानै दङ। बिनि मुङा महिदुल इस्लाम। हमजानाय साबानि मुङा सुब्रत बासाक, प्रसन्नजित साहा, प्रसन्नजित दास, भास्कर दास आरो निताइ सिल। आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर एग्जामनि पेपार लिक जानायाव आखाइ गोनां गासै 9 जनखौ आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामजानाय 9नि मुंफोरा हिरक ज्योति बरुवा, कार्बि आंलंनि जुगामि ब्रह्म, कुशाल दास कामरुप डिस्ट्रिक्टनि BJPनि इयुथ लिडार दिबान डेका, सन्जीब शर्मा आरो गणेशगुरी थेंकिउ हटेलनि 4 बिगोमा अलकेश बाइश्या, प्रान्जल बाइश्या, बिमल थाप्पा आरो प्रणब बरा। बे पेपार लिक जानायनि गुबै दायनिगिरिया सन्जीब शर्मा गुवाहाटी नुनमाटिनि। बिनि न'निफ्राय क्राइम ब्रान्चआ आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि पेपार मोननायजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जाम पेपारबो मोनदों। बिसोरो साब इन्सपेक्टरनि फरिखा जानायनि सानसे सिगां गणेशगुरीनि थेंकिउ हटेलाव रां लाखुमानानै स्रोदै 50 जनखौ फरिखा होहोग्रोदोंमोन। क्राइम ब्रान्चआ बे हटेलनिफ्रायबो कुइसन पेपारजों लोगोसे हार्ड डिस्कबो मोनदों। हिरक ज्योति आरो कुशाल दासआ साब इन्सपेक्टर एग्जामनि केन्डिडेटमोन। बिसोर सानैयानो WhatsAppनि गेजेरजों कुइसन पेपारखौ लोगोफोरनो हरदोंमोन। क्राइम ब्रान्चआ बे केसआव इनभेस्टिगेसन खालामगासिनो। पेपार लिक खालामनायाव आखाइ गोनां मानसिनि अनजिमाया आरो बारायबावनो हागौ। मोनसे गोदान खौरां। बे खौरांखौ आं हरनि समावसो मोनदों। बिसोर 9 जनखौ हमनानै सोंनायाव सासे पुलिसनि गिदिर अफिसारनि नाम फैबाय। बियो रिटायार्ड DIG मुङा PK दत्ता। CID आरो क्राइम ब्रान्चआ लोगो नांनानै रिटायार्ड DIG PK दत्तानि रुपनगर आरो हेंग्राबारियाव थानाय न'आव इनभेस्टिगेसन खालामगासिनो। लोगोसे बेनि बेदकुशीनि भार्गव ग्रान्ड हटेल आरो ISBTनि हटेलावबो CID आरो क्राइम ब्रान्चआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो। खौरांनि बायदिब्ला DIG PK दत्ता आरो नखरनि गासैबो दा खारखुमानानै दङ। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ मैया एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि डिपार्टमेन्टखौ आफ्रिकान सुइं फिभार जानाय 12,000 अमाखौ बुथारनो बिथोन होबाय। आसामनि गं 14 डिस्ट्रिक्टआवनो अमानि बेराम आफ्रिकान सुइं फिभार जानानै गासै 18,000 अमा थैखांबाय आरो दा आसामनि चिफ मिनिस्टारा अमानि बेराम जानाय जायगा गं 14 डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 12,000 अमाखौ दुर्गा फुजानि सिगां बुथारनो बिथोन होबाय। अमा बिगोमानो रांखौ बेंक एकाउन्टआव सोनानै हरगोन होननानै फोरमायथिदों आरो आफ्रिकान सुइं फिभार जानाय जायगाफोरखौ मोजाङैनो सेनिटाइज खालामनो आरो गुबुन जायगानिफ्राय अमा लाबोनायखौ बन्द खालामनो थाखाय एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि डिपार्टमेन्टखौ बिथोन होदों।
बलिउडनि फिल्म बानायग्रा अनुराग काश्यपखौ एक्ट्रेस पायल घोषआ गावखौ जिनाहारि खालामनायनि हेंथायै मुम्बाइ पुलिसनाव एफआइआर होदों। मुम्बाइ पुलिसाबो बे केसआव सोंनाय फिननाय लानो थाखाय अनुराग काश्यपखौ थाबैनो लिंहरगोन। वेस्ट बेंगल पुलिसआ कचबिहारनि गंसे गारिनिफ्राय 1 करोड़ नकलि रांजों लोगोसे सनाजों बानायनाय बिस्किट हमनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ मुख्यमन्त्री ग्रामिया परिवहन आसनिखौ मैया गुवाहाटीआव गामियारिफोरनो गारि होनानै बेखेवजेनबाय। बे स्किमनि गेजेरजों गिबियाव 10,000 गामियारिफोरनो होग्रोनाय जागोन आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनसे नखराव बे गारिखौ मोननो हागोन। आसाम गभर्नमेन्टआ गारिनि दामनि 25% रां नङाब्ला 1 लाख रांखौल' होगोन। गारिनि दामखौ नायनानै जुदि 25%आ 1 लाखनि बारा जायोब्ला बेयाव गभर्नमेन्टआ 1 लाखखौल' होगोन। बे स्किमनि गुबै थांखिया गामियारिफोरनो थांलाय फैलायनि सुबिदा खालामनानै होनाय आरो गावनि आथिङाव गसंथानानै जानो हानायनि राहा खालामनानै होनाय। डिब्रुगड़ एयारपर्टनिफ्राय CISFआ मैया कार्टुनाव सोनानै लाबोनाय 85 लाख रांजों लोगोसे 4 मानसिखौ हमदों। बिसोर 4आ अरुणाचल प्रदेशनि खनसानिफ्राय फैदोंमोन आरो बिसोरो फ्लाइटजों दिल्लीसिम थांनो नागिरदोंमोन। बिसोर 4 आरो 85 लाख रांखौ CISFआ इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनो रांनि सोमोन्दै सोंनो थाखाय गथायहरबाय। सेन्ट्रेल क्राइम ब्रान्चआ बेंगालुरुनिफ्राय 6 जनखौ UAEआव सोलिबाय थानाय IPLआव रां लागायनायनि दायाव हमदों। दा UAEनि आबुधाबी, शारजा आरो दुबाइआव IPL 2020आ जागासिनो। बियो 19 सेप्तेम्बरनिफ्राय जागायदोंमोन आरो नभेम्बर 10 सिम थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 57,508,000 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 90,619। हामनाया गासै 46,41,811। आसामाव दासिम 1,63,491 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,32,709। दासिम 30,182 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 597 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 11 जन थैदों। बिनि मादाव बर' सासे दङ। थैनायनि मुङा बिनय बसुमतारी, 57 बोसोर, चिरां डिस्ट्रिक्टनि। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।